गुड मर्निं गाइस नै जोंना दिनै अखा हादों आरोना बरियानो अखा बोथोर अखा हाबासो एसे मोजां नाङो आरोना थान्दा थान्दानो जे मोजां अखा हादों लादेन बाजार फैदों गाइस नै लादेन बाजार बेनो जोंनि लादेन बाजार देवबार बाजारा एसे मैगं अखा हानायखाय एसे गेसेंना मानसिफ्रा मैगं लाबायनो एसे थास' लादों आरो ना इयाव बाकिनो मना बुंबाय जोंना मनुसनि स्कुटिखौ लानानैसो बाजार खालामफैदों नै जोङो दिनै जोंहानाव गालांदों नालाय इयो खान्थाल लांनोसै नै गाइस मासे गिदिर गिदिर खान्थाला हो एसे फिसाखौसो लांगोनलै मिडियामखौ एफा गिदिरखौ नाङा नायलाय एफा गिदिर गिदिर आयौ 3 hours later एसे माने लकेल मानसिफोर फानफैयो आरोना बे लादेन बाजार होननायाव सिबुं मुथाथामाव 20 थाखा आरोना थास' लाबोबाय नै ओमफ्राय मुदुफुला बेसे इयो थाइसेयाव केजि 40 थाखानो ओमफ्राय नैबो केजि 80 थाखा आरो थास'आ ओमफ्राय नै दरब्रैजों आधा केजि जादों बियो ओमफ्राय नै माइसुन्द्रि लाबोदों बाथोन जानो ओमफ्राय नै बेयो लकेल दावदै आरोना नै लकेल दावदै मोनो आरोना इयाव गेब्रुबाय नामा गेब्रुब जुजाय बे लकेल दावदै ओमफ्राय बेवहाय भेन्दि मुदुफुल थाइनै लाबोदों ए भेन्दि ओमफ्राय नैयो मा होनोमोनलाय बेखौ कुन्दुलि बेल' लाबोदों आरोना माइसुन्द्रिया मोनसे दङ बेयो मोनसेयाव थाइबा ओमफ्राय 10 थाखानि लाबोबाय नै एसेल' बारा लाबोआखै नै गाइस दाउ सावबाय दं आरो थास' बिबारसो जानो थाखाय सिख्लाय नुबाय सिख्लायखौ नुफेराखै नामा नै गोजा गोजा जानांगौ सिख्लाय दं हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ जि गरम ना बोथोरा बिराद गरम जादों आंथ' एकदम थानो हाला गरमजोंनो दिनै गरम बोथोरावनो गरम एकदम जाबानो मोदोमफ्रुनाय ओंख्रि जानो नागिरदों आरोना बे ओंख्रियानो जाबाय थास' बिबारजों दाउ जानो नागिरदों आरोना जाबाथाय जि मोदोमफ्रुसिगोन ना दाना गोलोमदैयाबो बिराद मोदोमफ्रुयो आरो हासुदैखौथ' बुंनोनो नांला नै एकदम गरमजों मानसियानो अबस्था गैला थेवबो बिराद जानो लुगैदों बोथोरनि मैगं जिहेतु जानोसै आरोना भिडिअआव बयनावबो नुदों थास' बिबारजों ना गोरान थास' बिबारजों अमा नै बेदरखौ गोदाबाय दं आंहाना बोराया लकेल दाउदै पुरा लकेल आयौ बेदरानो खारस्राबाय हनै थैगोनसो नै थास' बिबारा जि जानो लुगैखादोंमोन आरोना आङो मोनजामारसिगोन दिनै फाइनेलि बे थास' बिबारखौ बेवहायथ' बायनो मोनखाया बेखायनो जोंहानि मामाखौथ' बयबो सिनायखायो जानांगौ बे मामायासो खानानै हरबाय आरोना गेलेगिनिफ्रायनो थेंक इउ स' माच मामा हरनायनि थाखाय मामा गैयाबाथ' जोङो मोनजानायानो नङामोन बेवहाय लकेल मैगंखौ मामानिफ्रायसो मोनजाफैयो आरोना मामा गैयाबानो गैया लकेल मैगंखौ रसा नांगोन मामा गैयाबानो बिदियावला आं दा सायग्रोना लानोसै आरोना नै दा आं थास' बिबारखौ सायना लानोसै आरोना फेन होबाय दं ओमफ्राय बिराद गरम बिदि गोमोना बांसिन मोनो आरोना जाबाथाय गोलोमदैफ्रा माने हासुदैफ्रा बिदि गोथां मोजां आरोना दा सायनोसै दे फेनदा आरो बोथोरनि मैगंखौ मोनजाबा बेसे मोजां नाङोना गाइस गोसोखौ आंथ' बिराद बरिया नांखायो बोथोरनि मैगं मोनजाबा मामाया हरदोंमोन आरोना मैयानो ओमफ्राय नै इदि सेवगुलायबाय माने रानगुलायबाय बेसारा गरमजों नै गाइस आं हाखांबाय बे गोमोन थारिखौ होला आरोना गोमोनद्राय जाबाय नै सिबुंबो भाजि आरोना नै
सिबुंखौ भाजि जानोसै सिबुं मैगं बेखौ सायखांखाबाय आरोना बरिया दिनैनि खानाया बेनो जोंना गाइस नै थास' बिबारखौबो सुना लाखाबाय बेदराबो नै बेवहाय मस्ला मस्लि गासिखौबो उनना लाजोबखांबाय आङो दा संनो स्टार्ट खालामसै नै गाइस आं कुकारखौ जानना लाबाय बेवहाय आङो थास'खौ रुना लानोसै माने थास' बिबारखौ ओमफ्राय दा आङो दाउखौ एवथ्रुमना लाबाय थानोसै आरोना थास'आबो दानो जागोन पियासबो नै हाना लाखाबाय जि लेथेर फेथेरखा नालाय जोंना किटचेन रुमा नै थावा दुंबाय दा पियास हरनोसै नै गाइस पियासा खामबाय ओमफ्राय दा बेदरखौ हरनोसै आरोना नै बेदरा हालदै होबाय संख्रि बारा होथ'आ दहायबो होखादों नालाय खोबना दोनथ'नोसै गाइस नै मस्ला मस्लिखौ होनोसै आरोना बेखौ दै गलायना होबावगोन आङो बेयाव थास'खौ होजासिगोन आरोना थास'आ गेस गलाङाखै खोमा बेखौ आङो नायनि र' थास'खौ गवाखै बेयाव दै होना होनि र' वाव नै थास'आ नै सागं सानोसै वाव जि मोजां गेब्लेखादोंना नै गाइस बरिया गेब्लेजोबखाबाय आरोना नै दालि बायसा नुबाय ने गाइस नै दा होनोसै थास'खौ आयौ बरिया नुखाबायना वाव नै मस्लानि दैया बेखौ एसे हरनोसै जाबाय दा बेखौ जब होनोसै गाइस नायनोसै नै माबायदि जाखो आयौ जबबावनांगौ माथो आरो जबबावनांगौ नै एसे जबहोबावनोसै आरोना नारेंखौ होखानोसै नामा बेखौसो होनोसै आरोना माने जोंना मैथाखौ दहाय लाबोनो बावबाय मैथा गैया ओंखायनो नेमुखौसो होनोसै सेबना होनोसै आरोना जाबाय नै गाइस बरिया जानो लुगैदोंना लुगैयाखै गाइस नुनानै आंथ' थाङाला साखिनायसै बरिया एसे संख्रि होनो मासे गोथाव संनो रोंदोंलै आं गाइस मानाखै ना एसेबो मानखायाखै आरो आं साखिनायाव मासे गोथाव संनो रोंदों आङो मासे गोथाव संनो रोंदों आङो नोंबो साखिनायलाय माबायदि मोनो गोथाव नांगोन ना नङा
गाइस जानो थाखाय रेडि जाबाय आरोना खुरना लाबाय थास' बिबारजों दाउ बेदर इयो सिबुं भाजिया गासिबो खुरना लाजोबखाबाय गाइस जाग्रोना लानोसै नै ओंख्रिखौ बेवहायनो लाबाय जों बोराय बुरै सानैबो ज'नो बेयाव हाननानै लाबाय थायासै दिनैसो गोथाव जानोसै थास' बिबार सिबुङा गोथाव ना थासार गोथाव जादोंलै हाबाब आयौ ओरैबायदि गोथाव संनो रोंदों आं बाख्नायना लाबाय आं गावखौनो दाउ बेदरजों दिनैसो फार्स्ट टाइम जाखादों आरो ना बिराद गोथाव जादोंलै एसेबो मानखायाखै आरो ना बरिया सिबुं नै गाइस गय जानायसैलाय ओंखाम जाखांबाय नालाय थोरसि लथाखौ सुखांबाय जाखांनानै ओमफ्राय दा गय जालायनोसैलाय खावनोसै आं जानोसै मोनामसुनानै जाबाथाय फेया ओंखायनो आं मोनामसुनानैसो जाखायो आरो ओमफ्राय बेखौ जानोसै माबादि मोनामसुनायाव माबादि मोनामदों माबायदि मोनामनांगौ गय मोनामदों आरो गया मोनामोना गय मोनामदों नामा गय मोनामदों आरो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गाइस बाय बाय